नै बेयो जाहैबाय फंबाया जाहैबाय जाफुंसार बसुमतारी बे जाबाय माने खानाय सिननो सोलोंजेननायदों आरो जायगाया बेंटलावनो ओमफ्रायहाय दा फंबाया माबायदि खानाय सिननो फंबायनि जोंहा आं दिनै फार्स्ट टाइम सिनजागोन आरो ना माने फंबाया जाहैबाय फ्रियावनो सिनगोन आरो ना माने दिनै सोलोंजेननायदों दा फंबायनि स्टाइल माबायदि सिननो नायलांदो अब्ला फंबायनि सिननायखौ नायलांगासिनो दे बेखौ ओरै होदो ओमफ्राय नों होदो अब्ला नायदो फंबाय गोदान फंबाया जाहैबाय जाफुंसार बसुमतारी ओमफ्राय बेयाव बेंटल मा गामिमोनलाय नोंनिया जाला माने फंबायनि नामा जाहैबाय गामिया जाहैबाय जाला माने बेंटलनि सानजाहा माने बेंटल बारसिम सिदा सानजा थांनांगौ ओमफ्राय बेवहाय माने मोनसे दै दङ आरोना बे जाहैबाय आइनदि ओमफ्राय बेखौ बारनानैहाय ओरै साहाथिं माने जालां होननाय दङ बे गामिनि आरोना बेबो नै दिनैनिफ्राय जइन जाबाय नैबेयाव खानाय सिनसिगोन आरोना बेयावनो बेयो उनावहाय खानाय सिनगोन मोजां सिनलांदो जिर' होबायना हाबाय जिर' होदो जिर' मानसिया बेंटल कलेजावबो ओरैनो फांफुं गैया नङालै माबायावसो सिंगेल लाइफ दा रावबो गोसोनायबो गैया बेनिया सोरबाफोर फसायनोबो हागोन आरो मोजाङानो मानसियाबो महराबो जि साइज खालामो मोजां होबाय सिननाया माने बे फंबाया दिनैहाय फार्स्ट टाइम माने सोलोंजेननो फैदों आरो ओमफ्राय बेयाव जइन जाबाय ओमफ्राय बेयाव सिननो थासिगोन बियो ओमफ्राय माने आंखौहाय गोदानसो गोदान माने दिनैहाय ओरैनो फ्रियाव सिननाय नायदों आरो ना माबायदि जायो मास्टारा बेनोमोन फैगासिनोमोन बिदिनो जाहैबाय दैमालु बिथांनि जाहैबाय फेसबुक पेज दङ इउटुब दङ बेबो सेंग्रायैनो दङ होनदों लाथ'वाखै लागोन आरो बावैसो उनावहाय लाइभ नङा लाइभ होआखै